Ini korban. Muska, oh Samir, ayo tolong yang lain. अरे और तम सिर्फ तो हम फुल खड़े Bebakan hamba MDC please Saudagar koloi borong menangokna Cini Ganesh Deborma Runel Deborma Sopna Deborma borong ora cunani bagai angkoyo tai sraktani bisingono Cini besekanggo kai sokai nai boni bagai jaga tamu ko Monor Renai abuni loge Vijay Kumar Rangkol abuni ulo Cini borong menang Ananto Deborma senior abuni loge Cini borong menang IM Onimes Debormano Cini tako Onimes Debormano abuni logo Ganesh Debormano abuni uklogo Cini borong menang Saudagar koloi tabuk Cini biskango tai khoroksa Cini M5 sobaika Cini borong menang yes okay Cini jor Isyuk Wajak Angkini Kipramo Thawa Thai Gilal Thaika Thai Kena Ano Damatini O Pandawa Thai Ano Lamsong Maribagui O Lamsong Panda Pandani Sholopoti Cini Kiprasani Bagui Samong Thai Cini Tako Okra Cini Borong dan Sarwanjit Deborma Tedini o Pandawa Thai Manjak Cini Tirprahaste ini Maharaja Bogagra Unabahani Kaksang Mate Hambaya Pharo Tedi Pramothani Presiden Sir Vijay Kumar Rangkol Cini Edisini Agriculture ni Menteri Cini Dauni Mens Cini Anitaku Suhel Deborma Teoro MDC Joto Okraro Teoro Phai Manjak Joto di Pramothani Okra Cakra Marinjing Ani Saksalai Tedini Ani Logi Ojaga Pasoni Selaipan Kebang Family IPF Yakare 2000 Selaipan Kebang Butar Ani Tadi Hijab Soka Chuyako 2177 Butar 510 Family Boroknobo Ani Kaksang Mate Hambaya Pharo Sintini Tat ni bagai Buhagrano Logirina ni bagai Yaprisya Kargai Jeng Saimano Tirprahaste 184 jona
raja rule khailangka aboni pore sing democratic kaisa democracy o haboni yagulo o jaga gobangma neta mantri chalailangka 71 বছর রবই সংসদ রাজনীতি ন খাইলাঙ্কা খাইলাঙ্কা যতন জানজানি পাওয়ার জানজানি চেয়ারনি সামং খাইলাঙ্কা ফিয়াবা जों ताबुको बुइनि दफानि सेलेंगै सामं खालायमा दं आं पार्सोनाली आगि चेरेफोरनि सिबिफानो जेफोर कलेजाव आं फरायबाय दङ आफोरनि सिबिनो आं बुबाग्रानि बेनार गरै आं कुनु प्रग्राम खालायाखै ताबुके बुंसं आफोर आं कुनु पलिटिक्स बाय गनाजा गरै खायफानो बुबाग्रानि बेनार गरै आमतिहाय आं कुनु प्रग्राम खालायाखै फियाबा जों दफानो मोथांना हिन्नी थांतानि राजनीतियाव फरायलायो हेगा पलिटिक्स फरायलायो जानजानि बदल उइमानो आं मुचुं सुक्का मुचुं मानिनो जे तिप्राबाय आईपीएफटी थांसा खालायो तिप्रा हास्तेव सामु खालायखाय तामो तिप्रालेन तामो ग्रेटार तिप्रालेन जों मानानि क्लाइन खामताबोके बुकसं पिया 19 तारिखनि जे कथालायमानि राजबारियाव महाराजा बाय आईपीएफटी नि लिडार्स आफरो तिप्रा गनांगैनो जतनो खा कचम बायगा दै तंथलायगा बाजि सकलायगा फियासों बायथागो तामनुखा आबनर बेबाक न सायमानो आबरा आं दिनि अजागाते सानानि थांग्रा कारण जोंनो लाइ थांनाय इतिहास कुनु राजनीतिक बदल कायसा राजनीतिक बदल या करैते कायसा राजनीतियाव हाबखांबाय उ जे क्लाइबङानि राजनीतिक बदल आबो हामिया आबो आजागानि लिडार्सआव हामिया अमा हायकेन जों माजरा बेलाय कक सालायमां जों दिनि जों जरखै 2021 बिसियाव सफायका आं कयनानि मुजुगो चिनि बुबाग्राबो जतनो कयो केबनि बिरुद्धे कक सेता साजिनि चिनि तिप्रा साबाय सिप्रासा जों जतनो थानसा जों केबनि बिरुद्धे कुनु कक करिका जों जतनो कयनाय चिनि बुबाग्रानि नाहार मंगो बुबाग्रा बाय बाक्सा याप्रिसनानि बागै सारा तिप्रानि जत्त तिप्रा सारक विशेष गय आनो फेसबुकआव व्हाट्सएपआव गोबां बरगो साजागो हामजागो हिनै सैनाय रक्तबो आं बरगो जतनो कयनाय दिनि आं बुबाग्रा बाय याप्रिसबायका नरगो जतनो बुबाग्रा बाय याप्रिसबाय दिनि आं दिनियाव पाजानि बिसिंख्रि जतनो कयनानि मुजुगो ताखौके बुंसं गोसोखांगो सिनि गोबां सामुं दंनाय अमहाय दफानि बागै सामुं खालायते सिनि दफानो बुफुरु भियोग माननाय अमनो जों नगो आसुकुदै बख्रब थांना बायजों माबा बेनाय ताखौके बुंसं साबो दफानो हामजदैमान जे बरक जे जाति जे मनुष्य सेक्रिफाइस खालायमानो अ बरकरनो दफानि बागै सामुं खालायमानो ताखौके बुंसं किन्तु जों ताबुक सुन्दरातै बुबाग्रा जेबाबे सेक्रिफाइस खालाय सामुं खालायगा ते कुनु नेतानो जों आसु सेक्रिफाइस खालायमानि दुगिया ताखौके बुंसं एडीसी चमनि नियाकुलो सीएम सिनाय निको ग्रिजा कमानि किन्तु ब दफानो थानसासे नांगो दफानि थानसा खालायनाय आंखाय सीएम नि कुनु लाभ करेनि चिनि बुबाग्रा दिनि सीएम पुसना है फ्राइडेमान आंनि हेबरो कायसा कैबिनेट पुस्ट या करे हायना एमडीसी गै दफानि मुने मुजुं अथस बय जतनो मुजुं जागो बर सीएम खालायनानि किन्तु ब दिनि उदाहरण पुगरिका अमहाय मर्डान जुगो अम कायसा सेक्रिफाइस आबनि बागै जों सिमला डिभिजननि जत आईपीएफटी खायनायाव वानसुका आं साखा बुबाग्रा कायसा लगिरि लायसिनाय बायथाक सिनि चबा अ चबा तैनो सिनि तिप्रा सरक थंजाक सितंगियान जतनो कयमानि बागै दिनि चिनि लगी अर फायजाक आं आनि बासन लग्रिग्ला चिनि बुबाग्रा जत मेसेज दिनाय आं अमस्पिसि किसा कयनाय दिनि चिनि बबल खरगसि गिदार सिनि आन्दार गोसो फेमिलि फायगा सिनि मेन लीडर सनो जों नर्मल किसा सिनि लिरनाय नांगौ आ लिस्ट आं कयनाय चिनि डिभिजन सेक्रेटारिनो तुबनानि बागै इखो बरनो आं जे चिनि लीडर काम तो करो कितना मोटा है कितना मोटा से संगामी ताको फाइनेंस करनो चलान सो कितना मोटा है लोठो कितना मोटा से फाइनेंस करनो चलान सो कितना मोटा से फाइनेंस करनो लान सो सिने एमएलए बिशोक के सामने चलान सो कितना मोटा है लोठो कितना मोटा नि बिसिंग देशन कितना वो
Dibawa kereta di Panon Senam,